हाबाब बिसिनिथिंजायहाय दिंखियाखौ खानानै जायागोनहाय जोंहा दाहाय खानानै लांनानै जानांगौ एलायथो बिमा थास' बिबार बानसैलाय बेखौबो खानानै लांनानै जानांगौ रंजालि आइ ए सफैबाय आयै जावैसोआलाय गेस जोबदों आफा गेस लायनो थिनहरदां ओमफ्राय बेदरबो लाबोनो थिनखाबाय बेदरखौ बुरजा बिहरनांगौमोनहाय मोजां जानांगौ बुरजा बिहरखाबाय आफा 3 केजि लाबोनो थिनखाबाय दे गोबावजों खनसेल' फैनाय थिगसे जानानै थांसै साहा लोङोमोन आइमोना गेस गैया हनै गेस सफैग्रोथोंसै नांला आइ दा खेबसेयैनो जानोसै मानो लोंबाय थाबावनो जेबो खामानिबो गैथ'वा नोंसोरजों जिरायनानै रायलायथ'नोसै हां होमबालाय जिराय आइ जिराय बुलाय सोलाय नांलाय खमलायथ' जाखायाखैनाय नांलायनो हायो बुलायनो हायो बियो आयै जोंनि जानानै बेखायनोथ' आङो गासिबो धन सम्पति हरखादों आइ आरो बे लांदां थानाय हाया थादुनफोर गायनानै ला देनां जाजाजोबो बियो नै माथो आइ आफामोना सफैबायबो दासो सफैदों जावैसो जोंबो जेबो जायाखै न' बेदरा दालाय माथो गेसालाय गोदानखौ मोनबोलायखो गोदानखौ सिङाव दोनखुमानायानो नागिरनानै लाबोजादों आंजों दहाय लायखादोंमोन आं ओमफ्राय जोंनि गेस गोदानखौ लाखिनानै गोजामखौ हरनो नागिरनायानो लाबोजायाखैलै आंजों हाब बावथ्राखै बायना हरनायानो मानोथो माराम रामखौ हरनो नागिरा बिसोरलाय गेसालाय सोलाय सोल' मोनखायो जावैसो एखमबा नोंबो गोजाम मोनगोन आरो एखमबा गोदानबो मोनगोन जेबो नङा बियो होनबाबोलै आं नोंसिनि नेरसोनखौ बिदि आनिथानि खालामनो हायाना गोदान नालाय गोदान नाम लिरनानै दोननो नारबावबायसोमोन आं रंजालिनि ओमफ्राय साहा लोंसै नामा आइ आफा है नांबाय थालाय साहा था बियो हा बे अमा बेदरखौनो एवदो जौजों जानोसै आयौ जानायाव देन्जार गोनलै बिसोरो बोराय बुरि 3 केजिखौ जाजोबमारगोन नामाब्रा बिसोरलाय होमबालाय एवनोसै होनदां आफा ओमफ्राय सेरथाम लाबोखादों दा सेरथाम बिहरबाय नालाय आं लाबोबाय औ एवगोरदो दे आइ सेरसेखौ एवगोरदो दे नोमफाया जानो लुगैबाय हनै एवदो आइ एवदो जानोसै दे होमबालाय नोंसोर जिरायथ' आइ आफा आं एवनानै लाबोनि बे सेरनैखौ फोरानसै नामा गाबोन जानो रंजाले नांला जावैसो बेल'खौलाय मानो फोरानबावनो दा जानोसै आयौ 3 केजि बेदरखौनो जाजोबगोनबो नामाब्रा बिसोरलाय बेखायसो आयौ माबायदि दुद्रांद्रां जादोंलै बियो जेबो खस्थ' मोनाखै दा जावैसो संसार जानायाव जेबो खस्थ' गैया आयै एखमबाल' एसे जायो बेखौबो नोंसोरनो हरखायो नालाय जेबो प्रब्लेम गैया दे जावैसो बिदिनो सोलिबाय था आरो बिदिनो खुला जायगायाव दाउ फिसिनांगौ जावैसो दाउ फिसिनो बिराद मोजां बिदि ओरै सेरे सेरे जाब्लाना जानांगौ गोथाव मोनथारोबा आंबो बिदि सेरे सेरेखौ जानांगौ गोथावनो मानै दं आफा बिदै दैगासिनो दङ बेखौ देरबा ज' जानोसै आरो नै जावैसो दा रबारावहाय कुसुगाव बाजाराव थां अमा बायना हरगोन आं फैगोन संक्रान्तियाव बिथै बिखाजों जानांगौ फिसिग्रायासो फिसिगोन ना फिसाथाय आफा आंथ' लायगोन जानांगौखौ फिसा जायो नामा फिसिनांगौ फिसियो दे नों फिसिबालाय माथो आंलाय माथो बुंबावनो जेखि बायनानै हरा होनथे होयो बियो माबा गाव होनायथां बालथां दाउ अमा बोरमा फिसिनांगौ जावैसो होनबासो संसारा मोजां जायो देनां देरब्ला जाजायोना आफा दे देनां जानोसै आं नोंसोरखौ मानो बे जायगायाव हा बायनानै दोनफैदों मिथिगौ जावैसो मानोना बे गामिनि खौसेथिया जि मोजां हाग्रा बंग्रा थांनाय मै सिखार खालामनाय मोफौ नागिरहैनाय आयै
ज' ज'खा बेबादिनो ज' ज' सिखार खालामनानै जायोमोन जोङो। नोंगौ जावैसो बे हिनजावफ्राबो बैसागु दमासि ज' ज' बेरायनानै बेदर दावदर जालायलायोमोन। जाजोबथारोमोन ना आयै। माथ' जानासो थांना थायो मानसिया जानो हानायखौ जानांगौ। आं हले बारा बेदर दावदर जानो हायालै आयै। ओंखायनोथ' थेफ्राफ्राहाय नोङो जावैसो जेसे जायो एसे सक्ति गोनां जायोहाय जावैसो बोलो गोनां जायो। नोंहावखौ नाय आंखौ नाय ओमफ्राय फिसाजोखौ नाय। जानानैसो मोदोम गोनां जाजोबदोंना आयै। माथो जोंना बंस'आनो जानायजोंनो मोदोम खाजोबनायखा। बिदि मोदोम गोनां बसब्लासो गियो जावैसो रावबो आवलायनोबो हाया। आंखौबो गियो जिनो आंबो मोसा बादि जायो मैदेर बादि सोगोमो नालाय खाथि खालाना गिजोबथारो जावैसो आंखौ। ओंखायनोथ' जानायखौ खम दाख्लाम जावैसो। आरो गामियावथ' बिराद मोजां मोजां गोथार गोथार मैगं मोनो जानायखौ खम दाख्लाम जाजोबथार बोलो फैयो सक्ति फैयो। हनै लामाफ्राव मा दिंखिया मैगं गोथांफ्रा मेरला दंथारो रावबो खानानै जाया होनदां। मालाय जायैखौ खर' दासा जावैसो जोंना न'खरनि मानसिया गासिबो जाजोब। बेनो जाया आफा बेनो जाया। आं दिंखिया खानानै लाबोबाथाय रायोसो। नुवाखै नोङो थेफ्राफ्रानो गाव जानो हाया हाया मालायखौबो बादा होयो। र' आइ सर' जालांगोन गावबो जादाव जादाव जोंबा जादाव जादाव अमा बेदरखौ गोदैसो मोनग्रा जालांबाय। हाब माबायदि बिहाव बिखुनजोब्रा बिसोरलाय। मालाया मोजां मोजांसो बुजायो खालि जानाय लोंनायल' बुजायो माथो। गावस्रा गेन्द्रा गेन्द्रि जाजोब्बाय। मा जानाय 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 बा खालि जानायल' मा जाबावगोन बिसोरजों। मैथाफोर दंना गैया आइ? बे 2 केजि आग्लायनायखौ दा एवना जालांबावनो। गैया आफा हद फैसा हद आं लायनो थिनहरनि। नांला आफा आं लायनोसै। बुरजा लाबो जावैसो मैथाया बे मेजेमजों थिगसे जानि। जावैसोआबो मोजाङै जायोबा मोजां फुंगोनदां बिफा। मानसिया देहा फिसाना ओंखायनो जानायफ्रा खम हायो। मानसियानो जेबो आइडिया गैया आफा। आं जेखौ बुङो बिजोंसो सोलिखायो। माथो बेबायदि बाहायनो हागोन होननानैसो नोंखौ होखादों नङाबा थेफ्राफ्रा सोर होनोमोनहाय। अनेक खोथा दं रंजालि आइ। जों देनां बोरायबा बुरिबा जोंखौ फिनांगोन ना। बांद्राय सालाकजों नोंखौ होयोमोनब्ला बेथ' जोंखौ फिनाय नङामोन। बेखायनो जों बे खायदाखौ बाहायदों। एकदम नोंनि आथिं सिङाव लाथार। सिन्था खालामनाङा आफा आं दं। ओमफ्राय बेदरा मोनबायमोन जानोसै। थांदो लायदो जाथारसै। ओमफ्राय जौआ दंखायो। औ आफा दहाय नोंसोरखौ फैगोन होननानै लायनानै दोनफैखादों। नों बेसेबां जानो हायो बिमा? आंजोंसो जुजिबाय नोङो देनाय बादि नांनायनि। बादि नांनाय नङाब्रा नोंखौ जानो हायाबा दागारसो होनदां। आद्रि जायोना आंनो हर। मा हाया बेलाय नोंनानो हर आंनो।